सिगाङावबो गोबां आंनि डिजिटेल बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावदों। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं स्वच्छ भारत मिशननि टयलेट एबा लेट्रिनखौ माबोरै एप्लाइ खालामो बेखौनो खालामनानै दिन्थिबावगोन। सिगांबो आं लाना फैखादोंमोन भिडिअ, नाथाय दिनैनिया एसे साबसिन जागोन एबा मोजाङै खेबसेनो फोरोंनो नाजागोन आं जोबोर गोरलै राहायै। बिनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय। फै दाना भिडिअखौ जागायजेनसै। भिडिअनि जोबनायाव डकुमेन्ट्सखौ माबोरै खालामो, माबोरै रिसाइज खालामो एबा माबोरै बानायो आं बेखौ बानायनानै दिन्थिगोन भिडिअनि जोबनायाव। बेनिखायनो जोबजासिम नायबानो जाबाय, नङाबा भिडिअखौ स्किप खालायोबा नोंथाङा डकुमेन्ट्सखौ खालामनायाव गोनो गोथो जाहैनो हागौ। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाया। फै दाना भिडिअखौ जागायजेनसै। आं नैबे क्रोम ब्राउजारखौ खेवनानै लाबाय। नोंथाङा जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। आं नैबाव सार्च खालामनोसै SVM। नै SVM सार्च खालामबाय आङो, ओमफ्राय गाहायाव फैनोसै, ओमफ्राय गोजौनि साइडआवबो खामोन आं नैबाव होबाय। नै स्वच्छ भारत मिशन SVM मानि बेनो साइडआ नै बेबायदि ओंखारगोन। ओमफ्राय जुदि आंनि बायदि जायाखैबा होमबा नैबे थ्रि डटआव थांनानै नैबे डेस्कटप साइटखौ अन खालामनानै ला। नै आंना अन जाखानायखा। ओमफ्राय गाहायाव फैनोसै। नैबेखौ फरायनो हागोन नोंथांमोना मा मा लिरदों मा मा लिराखै। आं गाहायाव फैनोसै, ओमफ्राय डाइरेक्ट एप्लाइ खालामगोन नालाय नैबाव क्लिक खालामना होबाय आङो। ओमफ्राय जुदि नोंथाङा बाव गोदानबा नैबाव जेबो आइडि गैयाबा मोनसे आइडि बानायना लानांगौ। जुदि आइडि गैयाबा होमबा नैबाव सिटिजेन रेजिस्ट्रेसनाव फैग्रोनांगोन। ओमफ्राय बाव फैनानै नै गोजौ मबाइल नाम्बार होनांगोन। ओमफ्राय बाव OTP होनांगोन। आं एसे खालामनानै दिन्थिनि, आंना खालामखानाय दंबाबो एसे दिन्थिनोसै आङो, नोंथांमोना दा आन्दायनो हागौलाय। ओमफ्राय बाव मबाइल नाम्बार होनानै नैबाव गेट OTP आव होनोसै। OTP थांगोन मबाइल नाम्बाराव। आं कपि खालामबाय डाइरेक्टनो। बेखौ पेस्ट खालामसै आङो, ओमफ्राय भेरिफाइ OTP होनोसै। ओमफ्राय नै बे मबाइल नाम्बारानो नोंथांनि आइडि जायो, बेजोंनो लगइन जानांगौ। ओमफ्राय नै बाव दहायना नैबे इनकारेक्ट जादों आं सेरफ्लांनानै। ओमफ्राय नैबाव नाम होदो, नोंथांनि नामा मा। ओमफ्राय नैबाव जेन्डार होदो, जेन्डारा मा जायो मा गोग्लैयो। ओमफ्राय नैबाव एड्रेस होदो। ओमफ्राय नैबाव स्टेटखौ ओरै थांनानै सेलेक्ट खालायदो। ओमफ्राय नैबे केपचाखौ नैबाव फिलआप खालायदो। ओमफ्राय नैबाव साबमिटआव होदो। साबमिटआव होयोबा नोंथाङा कमप्लिट जागोन, आइडि जागोन माने बे मबाइल नाम्बारजों नोंथाङा लगइन जानो हानोसैलाय। ओमफ्राय आं बाव फैफिनबाय, आंना माबा दंखायो, आं डाइरेक्ट लगइन जागोन। नै दहाय बाव थांनानै बानायदोंमोन जों। ओमफ्राय जों बाव खालामनानै जाखांबायबा होमबा नैबाव मबाइल नाम्बार होफिनसै, जे नाम्बारखौ होदोंमोन दहाय बेखौनो होफिनगोन। ओमफ्राय नैबाव गेट OTP आव होनोसै। मबाइल नाम्बारजोंसो लगइन जानो हायो। ओमफ्राय बेखौ कपि खालामबाय, नैबाव पेस्ट खालामसैलाय, OTP खौ होनसैलाय। ओमफ्राय दाना नै बेखौ जेरै दं ओरै होनसैलाय। ओमफ्राय साइन इनआव होनसै। आंना माबा खालायखानाय आइडि दंखायो। ओमफ्राय नैबे थ्रि डटआव सेरनोसैलाय। ओमफ्राय दाना नै गोदान बानायगोन नालाय नैबाव बानायसै निउ एप्लिकेसनाव। ओमफ्राय नैखौ ब्लेंकआव सेरना होनसै। ओमफ्राय नैबाव नै गोजौआव आसामखौ सेलेक्ट खालायनोसै। ओमफ्राय बेयाव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालायनोसै, मा डिस्ट्रिक्ट जायो। ओमफ्राय नैबाव ब्लक नेमखौ सेलेक्ट खालायनोसै गावबा गावनि। ओमफ्राय गाव पन्सायत
जोंना BTR ना BCD जायो दस्राना गाव पन्सायत जानो हागौ ओमफ्राय भिलेजखौबो सेलेक्ट खालायखादो ओमफ्राय हेबिटेसन मा गोग्लैयो बेखौ नायनानै सेलेक्ट खालायजोबदो गासिबो ओमफ्राय दाना नै जाय मानसिनि बानायगोन आधार कार्डनि माबाखौ नांगौनो आधार कार्डआव जेरै नाम दं ओरै लिरनो थिनदों ओमफ्राय आधार नाम्बार होनो थिनदों ओमफ्राय नैबाव टिक मार्क सेरनोसै ओमफ्राय नैबाव भेरिफाइ आधार नंआव होनसै आधार नाम्बारखौ भेरिफाइ खालायगोन नै भेरिफाइ जाबाय दाना फादार नेम बा हासबेन्ड नेम ओमफ्राय नैबाव जेन्डार सेलेक्ट खालामनो थिनदों ओमफ्राय केटेगरि ओमफ्राय साब केटेगरि एसे लडिं जालायनानैसो जायो बियो साब केटेगरि बर' नालाय ST ओमफ्राय आधार कार्ड हाजों सेलेक्ट जाखाबाय नै कार्ड टाइप ओमफ्राय कार्ड नाम्बार जाखाबाय ओमफ्राय दाना नैबाव मबाइल नाम्बार ओमफ्राय इमेल बे कम्पालसारि नङा नैबे स्टार थानाया कम्पालसारि नैबाव एड्रेस दाना ओमफ्राय एड्रेस होखांनानै दाना नैबाव IFSC क'ड बेंकनि ओमफ्राय नैबाव नै ओंखारखाबाय गावनो मा हारसिं ओंखारखाबाय ओमफ्राय दाना नैबाव एकाउन्ट नाम्बार होनांगौ ओमफ्राय नैबाव कनफार्म खालायफिननांगौ ओमफ्राय दाना माबाखौ पासबुकखौ सिगां बानायना लागोन आं दाहाय लास्टाव खोन्थागोन बे पासबुकखौ माबोरै बानायो माबाखौ पासबुकनि साइजखौ माबोरै मिलायो बेखौ उनाव खोन्थागोन आं नैबाव एकाउन्ट नाम्बार होग्रोनोसै आरो मोनसेखौबो कनफार्म बानायफिनबावगोन ओमफ्राय दाना नैबाव सर्स फाइलाव सेरनोसै आपल'ड खालायनांगौ बेंक पासबुकखौ नैबाव नै 200 KBनि बारा जानो मोना ओमफ्राय दाना आंना जाबाय ओमफ्राय एप्लाइआव होनोसै नै जाबायबो नाम्बार मोनबाय नै रेफारेन्स नाम्बार आं बेखौ स्क्रिनशट खालामना दोनसै ओमफ्राय नैबे अकेआव सेरनोसै जाबाय फट'खौ माबोरै रिसाइज खालामो आं मोनसे एप्सखौ माबा खालामना लादों इनस्टल खालामना लादों आं बेनि लिंकखौ डिसक्रिप्शनावबो होगोन आंना नैबेनो नै माबाया आं एसे ब्लार खालामबाय माबानि प्राइभेसिनि थाखाय ओमफ्राय आं नैबेनि डिटेल्सखौ खोन्थानोसै नै नैबेनो नै बे फाइलनि साइजआ 2.50 MB माने 2 MB आनो जाहैबाय माने 2.5 MB आनो होनजायो बेखौ 200 KBनि खम खालामनांगौ
डाइरेक्ट एक्सआव थांसै नङाबा नोंथांनावबो आन्दायनो हागौ आं माबाखौ नागिरनो ओंखाराखै नैबेनो नैबे एप्सआनो आं बेनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै होगोन ओमफ्राय फट'खौ सिलेक्ट खालामनांगौ नैबाव थांदो ओमफ्राय डाइरेक्ट माबायाव थांसै बियो फोल्डाराव थांसै सिगां एलाउ खालायग्रोनांगोन माबाखौ पारमिसनखौ ओमफ्राय सिलेक्ट खालामबाय आङो नैबेनो नै 2.5 MB ओमफ्राय जुदि बे साइडनि अभारखौ दानाखैबा नैबे क्रपआव थांनानै क्रप खालामनो हागोन नै ओरैहाय बेखौ बोनानै नै बेखौ गिदिर फिसा खालामनो हागोन नै बेबायदि ओमफ्राय आंना क्रप खालायनायखा माबायाव फट' खेबनायावनो क्रप खालायनानै लाखादों ओमफ्राय दाना नैबे रिसाइजआव थांसै ओमफ्राय रिसाइजआव थांनानै साइजनि नांगौ जोंनो साइजनि ओंखायनो साइजखौ नागिरगोन अबेहाय दं नै फाइल साइजनो नैबे 100आवबो होनो हागोन नङाबा नोंनि गोसो बायदि माबा खालामनो हायो नै कास्टमाव थांनानै एक्स' 80 होनसै ओमफ्राय 100 बारा जाबाय 180 KB होबाय ओमफ्राय नैबे अकेआव सेरदो ओमफ्राय प्रसेसिं जानोसै नै बियो नै जाबायबो दाना आं फाइलाव थांनानै नायफिनसैलाय जामारदोंना जामाराखै बे दहायनिसो नैबेखौ थांफिनसै नैबे दानिया नै 110 जाबाय नैबेनो दिनैनि नै 110 जाबाय होमबा बे आराम आपल'ड जासिगोन ओमफ्राय फट'आबो गावाखै नै फट'आ गावाखै नै बिदि जानांगौ बिदि बांद्राय मेनलाबाबो जाया बिदि एसे साफा खालामनांगौ साफानो मबाइल मोजांजों खेबनांगौ बे मेनला मेनलिजों जानाया नङाबा उनाव फैसा हाबनायाव प्रब्लेम जानो हागौ सिनायाबा दिनैनि थाखाय एसेनोसै होनबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ